हेलो गाइस, फिन खेबसेबाव हिन्दुस्तान दैमालु इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनानै लानाय जाबाय। माथोआ एसे थान्दा जाबाय थानानै एसे गाज्रि जादों। दिनै कुनु नेशनेल पलिसि एजेन्डायाव दिनै आलादा रायजो दानायनि दिनै परिबेस गैथ'वा। आलादा रायजो दानायनि मा गैथ'वा होननानै बुंदों। रायजो राजा नोंथांमोन, दिपेन बर' बिथाङा मा बुंदों बेखौनो लानानै दिनै गोबां माने ससियेल मिडियाफोराव सानैसो इउटुबार्सफोरा खायसे माने दावराव दावसि खालामनायनि माने बे खोथाखौनो बुंनानै, नाथाय मानो बुंदों नाय खोनासं, बिथाङा बुंदों दिनै कुनु नेशनेल पलिसि एजेन्डायाव दिनै आलादा रायजो दानायनि परिबेस गैथ'वा होनना बुंदों। बिथाङाथ' बुङाखै आलादा रायजो मोना होननानैथ' बुङाखै, आलादा रायजो नाङा होननाथ' बुङाखै, खिन्थु बर्तमान परिबेस गैथ'वा होननानै मानो बुंदों? दाख्लै बावैसो जेनेबा मैया दाख्लैसो बिटिआर मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय। गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै लोगो लोगोनो दिनैनो जुदि सेन्ट्रेलाव थांनानै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बा अमित शाह बिथांमोनजों आरो दिनै लोगो लोगो रायज्लायहैनाय बे टपिकनि सायाव हरखाबै दाख्लैसो बिटिआर गोरोबथा जाबाय आरो दिनै लोगो लोगो बे परिबेसा गैथ'वा बेखौसो बुंदों, मोना होननानै बुङाखै आरो। खिन्थु बेखौनो माने बायदिसिना रावजों फिदिंनानै माने रायजो राजाखौ माने मिसगाइड खालामनो नागिरदों आरो। बेथ' जायाखै, जायफोरा ओरैनो बुंबाय दङ आरो। बड'लेण्डखौलाय सोरनो नाङा, गासैनोबो नांगौ। बर' फिसाफोरनाव, बर'फोरनाव गासैनावबो गोसो मोदोम देहा थै जेरावबो माने बड'लेण्ड होनोब्ला माने गोसोआ गुदुं जाखाङो, बा गासैनोबो नांगौ, नाङा नङा गासैनोबो नांगौ बड'लेण्डखौ, आलादा रायजोखौ। बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफादनि बानजायनायाव कुमरिकाटा दुलाराय बर' फरायसा आफादनि फुंगा 18थि बोसोरसालिया जुथुमा, बे जुथुमायाव रुंसारि रजिता रामसियारिनि गोसोखां हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनाय जायो। जोंनिनो इएम मानाव गेदेर राकेश ब्रह्म बिथाङा जोंनि बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन, बे आलायारननि टाइटेल मेथाइजों बे बेखेवनाय जायो। मिलौदो देंखोजों रायजो राजाखौ बिथाङा गावगायनि मिलौदो देंखो बै आलायारन मेथाइजों रायजो राजानि गोसोखौ गोजोनग्लाय होदों। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो बिथांनि मेथाइ रोजाबनायखौ, आलायारन बर'नि गिबि सावथुन आलायारन, बेनि टाइटेल संखौ जोबोद मोजाङै रोजाबनानै दिन्थिफुंदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। không chỉ hồi con gái yêu thương gần đánh thấy sao đi từ giờ thăm mồ lại ta lại đâu ra thằng đã
महलानानै सानालाय नुजाबोगो Ali tau bilang dia pilih sabar kenapa jadi sana lagi kemulambat Dilau kaya kondisi holiuna 상가요 그랑이 그랑 프리사이요 그무그상 몰라나네 아마라이루다우 안가하라야로 गोदोनिफ्राय मेथाइ रोजाबनाय सोरबा EM GM बा CM फोरखौ नुवाखैमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा दि मेथाइजोंबो रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होनो हादों बिनि थाखाय जोबोद बाखनायथावना जोबोद मोजाङै रोजाबनानै दिन्थिफुंदों दा भिडिअआ बांद्राय गोलाव जायो भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो नागिरबाय जायखिजाया जायफोरा आंनि बे चेनेलाव गोदान बिथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों आरो माबाफोर आंनि बे बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननिसिम आङो निमाहा बिनाय थाबाय थेंक इउ